गोसोनि खोथा नोंलाय बुजिथार अननाय होयोब्ला नोंलाय बजबथार मोजां मोनबाय आं नोंखौ मोजां मोनबाय। हेलौ लोगोफोर, आरोबाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लाना फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नाय, होमबासो मिथिगोन माबे चेनेलाव होदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायो। बे भिडिअनि टाइटेलानो जादों खालाव खासाव। बिथांमोना बे एलबामखौ रिलिज खालामबाय। नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन आरो बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसन बक्सआव होनानै दोनदों। नोंथांमोना डिसक्रिपसन बक्सआव थांनानै नायनो हागोन। बिथांमोननि इउटुब चेनेलाव गोदानै आपसन फैदोंब्ला बिथांमोननि चेनेलखौ लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना गालाङो आरो बेफोरबायदि भिडिअ नायनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौबो लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना गालां आरो कमेन्ट खालामनो दाबाव। बिथांमोना